Hello guys, welcome to Boroni Jakub Basuntari YouTube channel. नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय। नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, शेयार खालामनो दाबाव। दिनै जोङो नायगोन बानलु आसारखौ माबोरै खालामो। बियो बानलु सेब' खब्रा आरो जोङो बेसरबो होगोन। बेसरखौ उननानै होगोन मिक्सियाव। Hello guys, today I'm showing how to make habanero chili pickle. नै जोंना जाबाय मिक्सियाव दुफु दुफु उनखांबाय। दानिया बानलुखौ फिसा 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 हादो जाहाथे जानायाव सुबिदा जायो। मावनो रोङै हिन्जावखौ आं हाबा लाफ्रांबाय नायनो मोजां महर नोंनि गोसो थोफ्रांबाय दानिया फिसा फिसा पिस हाखांबाय। नोंखौनो आं खावना लायफ्रांबाय नोंखौ दानिया बानलुखौ सोबाय नै बयामाव। बेयावनो बेसर उनग्लिनायखौ सोफाबाय। सानफ्रामबो एसे एसे जाबाय थानो हागोन ओंखामजों गोथावनो गोलोमफ्रुलायनाय। नै बिदि मिक्स खालामनांगौ। बेसरजों बानलुजों मोजाङै मिक्स खालामबासो फ्लेभारा ओंखारगोन नालाय। दानिया थावखौ सोबाय नै हेलिकप्टार सरसो तेल बियो। संख्रि एसे होबाय नङाबा दैल' जागोन नालाय बेखायनो। थावखौ एसे होबावबाय खम जादोंमोन नालाय जाहाथे मोजाङै नांजोबो। खासाव साव जायोना नङाबा थावा। आचाराव लेबु होखानांगौ नालाय खैसिब खैसिब गोथाव जानायनि। बिदि फिसा फिसा जिरनानै होबा साबसिन जायो। वाव टेस्टि टेस्टि मोदोमलायखाबाय बेसरजों बानलुजों मिक्स जानानै। वाव गोथाव होनना बारा जाना खिगु नाङाल'लै। बानलु थब्रा आसार इज रेडि नाउ। बिदिनो सम सम सान्दुङाव होबाय थानांगौ। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव।